खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रिरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि 2 घन्टा सुबुं गौमा हाबाफारि। बीजेपी सरकारा गोरिबफोरनि थाखाय मोनसे गोदान हाबाफारि आखायाव लादों। वोडाफोन आइडिया आरो एयारटेल सिमनि बायगिरिनि खारि बुथुमथाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। 19 नभेम्बर खालार खालि सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरि एसपि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खौसेथि बर' सुबुं आफादनि सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादों। गाहायै बे सुबुं गौमाखौ दानि आसाम सरकारनिफ्राय गोबां सम नेबाय थानांनाय बर' कछारी अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो दाफुंना होनाय आरो गुबुन मोन 8 दाबिफारि थांखि लाना सुबुं गौमानि गेजेरजों आसाम सरकारनिसिम दाबि दैखांदों। बे सुबुं गौमायाव गासै मोन 5 जिल्ला शिबसागर, धेमाजि, तिनसुकिया, डिब्रुगड़ आरो लखिमपुर जिल्लाफोरा जथायै खुंफुंदों। बेयाव आलासि महरै नुजाथि फैदों आरपिआइ राजखान्थि दोलोनि नर्थ इस्टनि इनचार्ज आरो आसामनि आफादगिरि हितेश देउरि आरो ओनसोलनि गोबां सानसुमै रायजो राजाफोरनि मददजों खुंफुंनाय जायो। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। बावैसो सिगां जालांनाय आसामनि केबिनेट मिनिस्टारफोरनि जथुमायाव मोनसे गोदान हाबाफारि आखायाव लादों। बेनो जादों जायफोर नखरा हा गैया बेसोरनो 3/4 बिगा हा होनाय जागोन होननानै थांखि लादों। लोगोसे 2021 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय सानैनि बांसिन गथ' गोनांफोरा सरकारनि साख्रि मोननाय नङा होननानै थि खालामनाय जादों। आसाम केबिनेटनि मोनसे गरन्थ बायदिब्ला सरकारनि साख्रि मावग्राफोरा बोसोराव 35 सान सुटि मोनगोन, लोगोसे 37 सान रेस्ट्रिक्टेड हलिडे मोनगोन। जालांनाय केबिनेटनि गरन्थआ बेसेबांसिम जाफुंगोन बेखौ समासो फोरमायगोन। लोगोसे 28 नभेम्बरनिफ्राय आसाम एसेम्ब्लिनि जथुमाया जागायसिगोन। 19 नभेम्बर खालार खालि गोदान दिल्लीयाव वोडाफोन आइडिया आरो एयारटेल सिमफोरनि बायगिरिफोरनि खारिखौ बुथुमना मोनदों दि दानि जौगाखां जिअ सिमआव वोडाफोन आइडिया आरो एयारटेल बायदि सिमखौ गारनानै 69.8 लाख बायगिरिफोरा बायदों। बे खारि बायदिब्ला जिअ सिमआ 117.37 करोड़ मुलाम्फा मोननो हादों। बे खारिनि फिथाइखौ नुनानै वोडाफोन आइडिया आरो एयारटेलनि दैदेनगिरिफोरा सिमखौ आपग्रेड खालामनायनि बाथ्रा होदों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।